हेलो दोस्तों, आपका होस्ट है दोस्त मिसा पसंद नोना मगे से KoKborok से मृत्यु छपेला हा इनका जतन न पहिलावन हैप्पी न्यू इयर इनके नरक जतन हैप्पी न्यू इयर गाहाम करंखन काटायखना आं मासगो इनके नरक आनि ब्लॉग चैनल नुकिया खुंके आनि ब्लॉग चैनल ना थांगे जी आं बसर पहिला बाहेकला पालायखा बाहेकला गोरिखा नरक आनि ब्लॉग चैनल डिस्क्रिप्शन मानाय नरक थांगे जाय आरो आनि भिडियो नाय माना इनके नरक बाहेकला कानिखा बसर पहिला आनो कमेन्ट खायसादि इनके नर साइमान जे तिपुराओ ताबुक न्यू इयर ने बागैनाय गोबां भिडियो हरका हिंके आं किसा बिजि तमाने बागैनाय आं आ भिडियो नुग्लिया बा आनि काम तमाने बागैनाय आं 1 तारिख सिमे तिनि थाङै आं तिनि छुट्टी मानो आन बागैनाय आं तिनि फ्री आन बागैनाय नर बागै कायसा भिडियो सरामनाय हिनाय वान्स होगैनाय तिनि फायका आ बरनि भिडियो नुगैनाय हिंके नर साइमान बसर पहिलाओ जेबो जों पहिला जेबो खलाय आबोनो अंग होनाय जों जतन मानसगो हिंके सिने बसर पहिलाओ जों तामो नुखा तिनतिफ्राओ भिडियो तामा भिडियो ओ माय गॉड बढ़िया पार्टी ओ बारे बा हिंके नरक बु पार्टी ने बारे ने साइमाने दखना नरक न साइमान दखना साइमिया खुंके और नाजी अब ओ पार्टी ने बारे छाओ हिंके नरक साइमा खना साबाबा बिबा हिंके नरक साइमान ब जेबाबे सुंबाय रोज खाइजोंमान परेंका ताबो पार्टी खाइ मगे सिम यखरे फाइछु हिंके नरक पार्टी खाइ मसंगे ब हाइगा पार्टी खाइ मानो नखा हाइगा पार्टी खाइ बरक हाय वा बागानो थालिक बहांगो खमो थालिक बहां बसकांगो अरे भाई आपने पार्टी हियाले आपने पार्टी रेहिन बाबुय आपने पार्टी आपनो वानसक बायताम हेन बनबुजन हेन बनबुजन इनके जोंबो आबा हाय बनबुजन को मा खलाजाक दंले आपने पार्टी हिया भाई जोंबो म्यूजिक लागोयनाय पूरा डीजे लागोयनाय रैप सॉन्ग लागोयनाय पूरा नर हायका पार्टी खलाजाक आपने पार्टी हिया बुजिखा आवना हेनो बनबुजन पार्टी जेबनो हेन नर साइमान पार्टी बुजा खलाय इनके बरक मानसुनिया जी बरक बोलंगो से बरक पार्टी खलाय इनके जंगल में कुछ मंगल तो होगा ना इनके बरक आरो कुनो नाजे आं टाउन मागैनाय यांगो मटिन ससमान थाबा थापै फायो होननाय मासिगो थापै बांगेदा नर कमेन्ट गाजे मासिगो थापै बांग बार बांग बांगिया इनके मासिगो जतन थापै बांग आं साइमानो इनके नर बर इनके बलंग थांगायसि अरे बाबा पार्टी ने वीडियो शूट खायो अरे भाई एबा है पार्टी आन लाइबा आं नुया खहायसि ओ हो जेबाबे सिनि चाकल सिखालानो जेबाबे पार्टी खलाय फुनुका नरक आबर साना मतैना नरक सिंगार साबो सा साइमान आवो साइमाना नरक बोरै सिंगार साबो इनके नरक साइमांग्ला आं नरक फुंना मुसंगो आबर बोमं अरनाजि बोम आं रे टाइनो रे रजाक नरक बोम नुखना मुइतो तंगनाबला चिन्स लारनो ताव हनि कमेन्ट खायका बरक खरनै इनके हाइकान्ता सिनि चाकले रंनो चिन सिकला रंनो बरक खायक्लानो पार्टी हनि फुनुङैना बरक पूरा बुइनो ताव हेनाय तिपारा सारंनो चिनि चाकले रंनो पूरा हाइमिया खलायना दं हे परे ते कायसा गानबो दंगो आबन परे रिलीज संखा आय हाय फासे साइ थियान नाय मानसि हाय लास्टले सुवाक से तुइनाय मोसाय दंसो ओ बाप रे बाप माने चिनि ताबुक न्यू जे भिडियो फाइटं सुदो एल्कोहलिक ड्रग्स यूज खाइ माने तामो जानि बरक आबा हाइमासे फुनु दं इनके चिनि सेलिब्रिटी तामो फुंना मुसं तिन चि प्रसारना है नर सेलिब्रिटी रक ngैनाय नर गाहाम से फुंना दरकार आ जगा से पार्टी रक स्वाग रक नङैनाय रक नाजि तुलुंगो बो सेम नो आबा हाय नोंलाय माने सालाय माने दाबो तो लास्ट ईयर पाइथाका बस पाइथाका आपनो ताय आं सालिया इनके पाइथाका आं लास्ट भिडियो बा मुसा सालिया इनके ताउ नाजे न्यू इयर से नरक चिनि पहिला बसरसे बर आबा हायक्लायनाय सोरो स्वांगमां फुनुगै दं इनके चिनि परिवेश चिनि समाज चिनि पारानि बरक तामो सिगिनाय एबा हायका जोंबो पार्टी माखलायनाय हायादा ताखुग्रक आबा हायरंनो नरक ताइ फलो ताइ खायजि आं साबो आबरक जास्ट थालि बागान रग वा बागान रग हायका सकला जागाय फुनुंगाने बायनो आवनो पार्टी या बुजिका हायका फेगि रग तंलाय माने जास्ट नरक आइबनो नरक बो आबरनि भिडियो रंनो एन्जॉयमेंट सिमि खलायनारि बरनि आबरनो नरक फलो ताइ खायजि इनके आबा हायके फलो खायगा नरन बागै बो लाइव
आवनान बागे हामयांनाय हिंके नरक बसर पुइलानि गाहाम खोरोंख्लों काटाय बायदि अ बसरनो गाहाम खोरोंख्लों काटायदि आनो थानाय बसर जेखला सापुट खायका नरक अ बसर हायका सापुट खायदि आनो हिंके नरकनि बिबानि भिडिअ कताल फायमानि आबोनि बारै नरक तामो मानसक आनो कमेन्ट खाय सादि हिंके आनि चेनेल हायकान सापुट खायतंनि हिंके तिने बागे सोंनो तिब्रासा आयग्लकथु